Beri kasih negeri bitam konsipin bor kona tabi legapur biang nilau dong official channel dinai biat important batra sarugan legapur ang be video ko muyar hokargan sandaman ese mane deha usubida nalai mane gujunai lomjanai biat over jakasino bidikai mane ang video ko बानायनो हायाखै लोगोफोर आं ससे क्लिप भिडिअ शेयार खालामनांगोन नोंथांमोना निश्चय फेसबुकफोराव नुखाबाय जानो हागौ नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो निश्चय नोंथांमोना फेसबुकाव नुनानै मिथिखाबाय जानो हागौ बे टपिकआ जाहैबाय माने जोंनि बर'फोरानो आरोना लोगोफोर थांनाय समफोराव जोङो गोदो गोदायनि खोथाफोरखौ सानोब्ला जेनेब्ला हमना ला आबै आबौमोननि दिनाव साननानै लायोमोनब्ला जितिया बैफोर बुस्थुआ माने फाखुवाफोरा माने जोंनि बर'फोरनि नङामोन आरो लोगोसेयै डाक्टराव अबा फार्मासियावनो थां बा मेडिकेलावनो थां अबावबा माने हाथाय बाजारावनो जानो थां बै समाव माने फाखुवाफोर लगायोब्ला माने जोंनि बर'फोरखौ नुयोब्ला माने गोदो गोदाय लगायामोन आरो फुनामोन आरो नैबे जुगाव माने ओरैबायदि जाबाय माने जेनेबाथ' हारि सिबियारि जेनेबा हमनानै ला जोंहाथ' बैसागो मागो जिखुनु थायो नङा होमबा जोङो खाथि गासा जिखुनु माने बोथोरनि फुजा जिखुनु जोंहा थायो बेफोरनि माने बेफोरबायदि नङा माने बेफोर माने मोनसे फाखुवाया माने जोंनि बर' हारिनि थाखाय नङामोन दै लोगोसेयै नैबे दा सोलिबाय थानाय 5G जुगनिफ्राय माने आजिखालिनि गथ'फोरा माने ओरैबायदि माने गुबुन हारिनि जिखुनु फाखुवाफोरखौनो माने फुनलु फुनला खालामनायफोरखौनो जों माने नुनो मोनगासिनो लोगोसे सोरखौबा माने जौ फैनानै फाखुवा फोननाय लोगोसे सोरबाफोर माने बाग्रायलायनाय सोरखौबा माने नारसिनलायनाय सोरखौबा माने गोदोनायाव सेथेलायनाय लोगोसे सोरखौबा माने प्राइभेट पार्टआव माने फोनलाबायनायखौ जों नुनो मोनदों लोगोसे बेफोरबायदि जानो नाङा लोगोसे बेफोर माने फाखुवाफोरा जाहैबाय माने बिहारिफोरनि मारवालिनि जेनेबा गुबुन गुबुन हारिफोरा माने बेफोरखौ माने फालिनाय जायो आरोना लोगोफोर जोंनि बर'फोरा माने ओरैबायदि माने जेबो नियम निथि मिथिया जेबो माने ओंथि मिथिया माने फाखुवा बायबाय फोनलायलायबाय होसोलायबाय सां सिङाव हाबसोलायबाय नङा होमबा लोगोफोर बैफोर माने बिदा फंबाय बिब' बिनानाव जिखुनु माने बेफोर माने गाज्रि नुयो बेफोरबायदि माने प्राइभेट पार्टआव माने फाखुवा फोनलायलायोबा खिन्थु जोंनिया माने गोदो गोदायनि दिनाव माने बेफोरबायदि मानिनाय गैयामोन लोगोसे दाबो गैया बायदि मोनदों आं लोगोसे अब्लाबो माने इन्ट्रेस्टनि थ्रुयैनो माने फोननायफोरनिखौ जों नुनो मोनदों आरो लोगोफोरना बुलाय खलाय जानायबो जों नुनो मोनदों फेसबुकनि थ्रुयै बिराद भाइरेल जानाय नुनो मोनदों लोगोसे नाथाय बेफोर गुबुन हारिनिसोमोन जोंना जाबाय बैसागु आरो लोगोसे मागो बैसागु दमासि बैसागो आरो लोगोसे मागो दमासि बेफोरखौसो जोङो फालिनायखौ जों नुनो मोनो लोगोसे बे फाखुवाफोरा जोंनि थाखाय नङालै आं एकदम बिराद साबजानाय मोनथारा माने आरो आंखौ रावबो फोनखानाबो आं मोजां मोनखाया बेफोर कालार फोनलाबायनायफोरखौ दै बेखौ आं माने बुङोखि माने मान सनमान गैया जिखुनु बिदा फंबायनि जिखुनु बाथ्रा खोथा मिथिया जिखुनु एकदम माने संला मंला माने आथिं हामना खोलैलाबायनाय सोरखौबा आथोनाव फोनलाबायनाय बेफोरथ' माने आनलिगेल जायो समाजनि थाखाय बिदा फंबाय नायो बिहाव बिखुनजो नायो जिखुनु माने ससियेल मिडियानि थाखाय माने शेयार खालामना होबानो नुयो नङा होमबा लोगोफोर आं बे भिडिअखौ माने एक्जाक्टलि होनानै होबाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव मा फोरमायहरो लोगोसेयै जोंनि बर'फोरा माने फालिमारो ना फालिमारा बेखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय लोगोसे आं दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर आंनि बुंनायफोरा गोरोन्थि जाफ्लाङैदोंब्ला आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा जानानै गोरोन्थि थाखाय निमाहा होगोनखौ मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।